Good afternoon guys, good morning. Anytime नोंथाङा नाया मानो दा जुखामाव माबादि टाइमाव दै होबावो लास्ट टाइम दै होनाय बेनो माने लास्ट टाइम दै होबाय बेनिफ्राय दै होला बेनो लास्ट जेब्ला 2.5 फुट जायो 3 फुट जायो बेनो लास्ट माने बेखिनियाव होबाथाय डाइरेक्ट ग्र' जाबाय आरो लास्ट हासार सारखांनानै लास्ट दै बियो ओमफ्राय बिनि गेजेराव जुदि अखाजों मोनबायबाथ' बहुत मोजांनि बाथ्राबाव नाथाय दा अखायानो गैया खनसेबो अखा लोगो मोनखायाखैब्रा नै माने बांद्रायबो गोजौ होआ जास्ट बिदिनो थ्राय थ्राय होयो आरो थ्राय थ्राय होबाथाय बिराद ग्र' जासिगोन बियो आरो बेसर बेखौ नायनो हागोन नोंथांमोना रायजो राजा नोंथांमोन दा बिराद गोबाव जाबायमोन भिडिअ खालामनाया एसे गगा मोनना दंमोन प्लास एसे बेरायदोंमोन आं गोजान जायगायावहाय रेस्ट लादोंमोन दा बेखायनो नायदो नोंथांमोना ओरै दैखौहाय माने पाइपखौहाय बोखारबाय थानांगौ खनसेनो होजाबाय थाया रानना होनांगौ आरो एक्चुअलि साप्लाय खालामनांगौ बेनो खस्थ'आ नाथायबा बे जेबो नङा आबादारिफोरनि थाखाय मानोना हेबिट जाखाबाय नालाय दायो दै होनायाव खोन्थायो आं खाथियाव ओइ नै पाइपआ आं एसे जुम खालामना दिन्थिनो नाय नाय थांनाय बोसोरखौ कम्पेयार खालामबा देग्लायना बेस्ट जादों थांनाय बोसोरावहाय आं मेचिन इउज खालामदोंमोन ना मेचिन इउज खालामनायखाय गेप जादोंमोन आरो बिरादनो देग्लाय आखाइजोंहाय गायनायखाय सबसे मोजांसिन जादों आरो देग्लाय दानाखौबो आं दामि दामिखौ होदों दानाया टेमाया मोनसेयावनो 1000 होदों आङो थांनाय बारना 500नोमोन टेमायावहाय 10 केजि थायो एबारना 1000मोन ओंखायनो एबार साबसिन जादों इउरियाजोंहाय दानाजोंहाय मिक्स खालामनानै होदों बोथोरा ओरैबादि मोजां बैसागु फैयोबा आरोबाव ओरैबादि मोजां नुयो माने बिबार बारनायजों बैसागु जाहां जाहां ओरैबादि खाटारनाक मोजां नुखायो आरो बिफांखौ दुब्लि बारियाव ओरै नै बेसराबो जाहांबाय बेसरखौबो गायनांगौ अर्गेनिक थाव जानो थाखाय नै बिथिं होथ'वाखै बिथिं होगोन लासैनो जेराव हासारा बारा बाव बिदिनो जौख्ल'यो नै नोंथांमोना नुयो आरो माने जेराव हासारा दंखायो बिदिनो गोजौ गाहाय जा जौख्ल'यो ओमफ्राय जेराव गाहाय गाहायथार बेखौहाय माने फुरा मोजां आबाद लायोबा मोजां हासारखौ एसे बारा साबसिन जायो आरो नै बेखिनियाव एसे गेसें जादों माने रज'आसै दाउस्रि जाखो ना माखो बेगरखौहाय बैथिंबो दङ दा बेखिनियानो दिनै ससे ब्लगआ आं नेक्स्टआव मोजाङै नोंथांमोननो खोन्थाबावगोन दा बेखिनिखौ नायग्रोदो आरो माने गोबांथार होनगासिनो दं नालाय आदाया माने भिडिअ होननानै बिराद बिजिमोन आरो न'आवबो एसे न' बानायगासिनो दङ ओंखायनो सम मोनाखै बिथिं एसे गोबा अरजाया बिदि गोबाया जेबो नङा एसे एनैया बिदि जाखायो दा बेनो रायजोफोर ओमफ्राय BTC आवहाय साख्रिनि रिजाल्ट गोबां नेगासिनो दङ ना होसिगोन बारा गोबावला दा बावैनो गसिगोन सारप्राइज जागोन नोंथांमोनहा दा सोर सोर मोनो देनांहाय नोंथांमोना कमेन्ट्स खालामना खोन्थाहरबानो जाबाय साख्रि मोनोबा नाय दे होमब्ला रायजोफोर दोनथ'नोसै नङा होमबा बेखिनियानोमोन दिनै ससे ब्लगआ